राव हारिमुआ थांनानै थानांगौबा बर' बिजोंनि फरायसालिया थांनानै थानांगोन। मनरन बसुमतारी। दिनै खौसेथि बर' सुबुं आफादनि 9थि बोसोरारि जुथुमानि गाहाय खुन्थियाखौ दिनै खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि बिपिन गयारिया गायसननानै होफैयो। बे हाबाफारिया गुवाहाटी नोगोरमानि कामरुप मेट्र'आव 5, 6 आरो 7 जानुवारियाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंजागोन। जेहेतु गिबियावनो आङो खौसेथि बर' सुबुं आफाद इउनाइटेड बड' पिपल्स अर्गेनाइजेशननिफ्राय नोंथांमोननि गासैबो चेनेलनि दारै साफ्रोमबो सुबुंनो आङो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ बावबाय। 9थि बोसोरारि जथुमा खौसेथि बर' सुबुं आफाद इउनाइटेड बड' पिपल्स अर्गेनाइजेशननि बे मेलखौ एबार बोसोरारि जथुमाखौ गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव सानथामनि खोब गाजा गोमजा हाबाफारि लानानै बेखौ खुंनो थाम-थिम खालामनाय जादों। फैगौ जानुवारि दाननि 5, 6, 7 आरो 7 2023 मायथाइयाव बे मेलाव जोंना गाहायै जोंनि जिबिलाक डेलिगेट्स जायो। बे डेलिगेट्सआव थान्दैफ्रा फ्राय गोबां जायगानिफ्राय फैयो। भारतनि बाहेरनि नेपाल, बांलादेश, त्रिपुरा, वेस्ट बेंगल, साखाथिनि रायजो मेघालय, नागालेण्ड, अरुणाचल बेफोरनिफ्राय फैयो आरो जोंनाव बोसोरफ्रामबो फ्राय 3,000नि बारा डेलिगेट जायो। एबारबो जों आसा फारिदों 3,000नि बांसिन सुबुङा डेलिगेट्स महरै थान्दै महरै बे हाबाफारियाव बाहागो लागोन जोंनि बे मेलाव। आरो बे समाव जिहेतु जोङो गाहायै जोङो 5 अक्ट'खालिनो जोंना मोनसे स्पेसियेल मोनसे अपेन मिटिं जागोन। बे मिटिङाव जोंनि भारत सोरखारनि सासे केबिनेट मिनिस्टार रामदास आठवाले रायजो मिनिस्टार रामदास आठवाले बिथाङा फैगोन। बेजों लोगोसे आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर रनज पेगु आरो एदिनखालिनो बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा जोंनि बे स्पेसियेल जिथु अपेन मिटिं बेयाव बिथाङा थागोन। आरो बेजों लोगोसे एदिनखालि गोबां बेखेवनाय हाबाफारिफ्राव जायगानि जिल्ला बेंगिरिजों लोगोसे जायगानि MLA आरो गोबां आलासिफ्रा बेयाव थागोन आरो जोंनि बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलनि मानगोनां चिफ एदिनखालिनो थागोन। आरो 6 अक्ट'खालि जोङो गासैबो माहारियारि आफादफोरखौ लानानै जोङो मोनसे सेमिनार खुंनायनि थाम-थिम खालामदों। बे सेमिनारखौ जोंना दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बेखेवगोन। बेजों लोगोसे जों त्रिपुरानिफ्राय सासे डक्टर लिंकन रियां बिथांखौ जों लेंहरदों आरो बेजों लोगोसे जोंनि सासे साहित्य एकाडेमि एवार्डी डक्टर प्रेमानन्द मुसाहारि सार बिथाङाबो बेयाव बाहागो लागोन आरो गोबां अर्गेनाइजेसनफ्रा बेयाव जोंना बाहागो लागोन जे माहारिखौ जों बोरै दानानै थाम-थिम खालामनाय बेनि सायाव। आरो जोंनि बिसेसकै जानो गोनां जिथु डेलिगेट्स बे डेलिगेट्सआव गाहायै जोंनि सावरायनो गोनां बाथ्राफोरानो जाहैबाय जिहेथु जों BTCनि बायजोआव मोनसे आलादा मोनसे गावखुंथाय बर' कसारि वेलफेयार मोनसे गावखुंथाय बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिल मोनबाय। बे काउन्सिला दिनै फुरा रोखोमै दाफुंजायाखै दिनैबो बे आद्रा जाना दङ। दा बेखौ गामिफोरखौ सोसननानै समस्तिफोरखौ दाफुंजोबनानै बिसायख'थि फाथिनानै जाहाथे बेखौ गोख्रों मोनसे काउन्सिल दाना होयो बे मोनसे जोंनि डेलिगेट्सआव जायगा मोनगोन सावरायनायाव। बेनि थाखाय जों सोरखारनाव डिमान्ड खालामनाया फैगोन। आरो सोलोंथाइ बिफानाव जों सावरायनो गोनां गोबां बाथ्रा दं। जिहेथु जोंनि राव हारिया जुदि आरो हारिमुवा जुदि थांना थानांगौबा जोंनि बर' मिडियाम स्कुलफ्रा जोंना थांना थानांगोन, जोंनि बिमानि रावनि फरायसालिफ्रा। बे बेलायाव बर' मिडियामनि स्कुलफोरखौ जिहेतु बिसेस कनसिडार खालामनानैब्लाबो सरकारिकरन खालामजोबनांगौ, खिन्थु दिनै खालामाखै सरकारा। बेनि सायाव नारसिननाया जोंना बेयाव सावरायनायाव थागोन जोंनि बेयाव। आरो गोबां जों आयदायाव सावरायगोन, हा हुनि जेंनानि सायाव सावरायगोन आरो गोबां आयदा दङ बेफोरनि सायाव जोंनि जेবিলাক समयसाफोर दं जोंनि गेजेराव नुजानाय बर'फोरनि गेजेराव बेखौ सावरायगोन। आरो जों जाथि हिसाबै बोरै खौसे जानो हायो, जाथिनि जौगाथायनि थाखाय जों बोरै खामानि मावनो हायो, बोरै ज' जानो हायो, बेनि माखासे पलिसि लागोन। आरो जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादा सारा BTCनि बायजोआव सारा आसाम नाङैनो बेहा मोनसे गोख्रों बिथा दं आरो बे गं 22 जिल्लायाव बेहा मोनसे गोख्रों बिथा दं। आरो बे गं 22 जिल्लानि बादैबो
आं दहायनो बुंखाबाय गुबुन गुबुन रायजोनि जोंनाव थान्दैफोर नुजाफैगोन बे थान्दैफोरखौ लानानै जोंनि थामोनथाखौ गोजोर खालामनाय जोंनि जौगाथायनि थाखाय जोंनि सोलोंथाइखौ दावगानायनि थाखाय दा गोबां बिथिङाव बे थान्दै मेलाव सावरायनानै माखासे सिद्धान्तफोर लानाय जागोन। ओरैनो गुवाहाटियाव लानायनि थोंजोङै बिदि जाहोन गैया। जोङो सरासनस्रायै आसामनि दाब दाब जायगायाव बिदिनो मेलखौ खुंबोबाय थायो। एबार जिहेतु जों मोनसे सिन्था खालामबाय दा गुवाहाटियाव जोंनि आफादनि 9थि बोसोरारि जथुम्माखौ खुंनायनि थांनाय कार्बि आंलंनि जिथु जोंना 8थि बोसोरारि जथुम्मामोन बेयावनो मोनसे थांखि लानाय दंखायो। फैगौ 9थि बोसोरारि जथुम्माखौ एबारनि जिथु जथुम्मा जानो गोनां बेखौ गुवाहाटिनि कलाक्षेत्रआव खुंनाय जागोन होननानै बे समावनो फोसावखानाय। बेखौ फोसावनाय लेखायै जों बेयाव खुंनो लादों आरो एबारनि बे डेलिगेट्सआवनो फैगौ बार 10थि कनफारेन्सआ जोंना बावआव जागोन। बे जोंनि थान्दै मेलनि गेजेरजोंनो बेयावनो सिद्धान्तबो लानाय जागोन।